18 जुन बगिनरी लखिमपुर हालामनि सिङाव थानाय बर' गामिफ्राव दिनै अमाबैसा तिथि एबा पर्वनि मुङाव ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजा आइ बाबामोना गामाखालि दिनफोराव जयग आहुति होयो। बिदिनो गावगाबागावनि गामि जोंमा मन्दिराव जयग आहुति होदों। दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया फोसावलांनाय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोननो बोसोनथि होलांनाय माखासे तिथि पर्वफोरखौ जोंनि साफ्रोमबो ब्रह्म धोरोम अनफावरि सुबुंफोरा दिनैसिमबो फालिबोबाय थादों एबा खुंबोदों। अदेबानि अमाबैसा तिथि एबा पर्वखौ मुलुगनि गोजोन खौसेथि आरो अरायबो खैफोद आफोदनिफ्राय बारग'नो गामिफोराव जयग आहुति होनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनि बयजोंबो मिथिजानाय अनसायजाग्रा आरो थाद'नाय गैजासे बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरजों आरो गोबां गुबुन हारि आफादफोरजों खामानि मावबोनाय मेंनाय एबा बानाय गैयै मानिनां गेदेरमा BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिर बसुमतारिया खेबनै गुवाहाटी आरो चेन्नाईआव DBLAP सार्जारि खालामखांनाय उनावबो बिथांनि देहा सावस्रिया मोजां जायाखै। बेनि असिलायै अमाबैसा तिथि एबा पर्वनि जयग आहुति होनायजों लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो गामिनि जोंमाथिलि फारियै नं 1 टारिय'नि ब्रह्मपुर, उत्तर कुलाबाली मिलन ज्योति ब्रह्म समाज, उत्तर कुलाबाली कृपालनि ब्रह्म समाज, नं 2 टारिय'नि ब्रह्मपुर घुलिसु ब्रह्म बर' गामि आरो हेसामारा ब्रह्म समाज जोंमा मन्दिरफोराव बिथां गेदेरमानि देहायाव सावस्रिया सिगांनि बायदि थाबैनो गोग्गो देहा जाफिननांगौनि आफा इसोरनि खाथियाव जयग आहुति होनायजों लोगोसे सुबुं आरज खालामनाय जायो। ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोना